आंनि एमबि ब्लग्सआवहाय गासैखौबो वेलकाम। दा दंफां कन्टिनिउ दंफां हाफायनानै दंफांखौ फाननानै जायो। नाथाय खार'ना मा? सिगाङाव दंमोन ग्रोम ग्रोम साल दंमोन। साल बिफाङा दा फांसेबो नुनो थांला। साल बिफां गैयैखाय आरो दस्रा बिफां दानफायलागासिनोलाय। दा आंनिफ्राय मोनसेल' खोथा आं बुंहरगोन जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्ट बिथांमोननिसिम आरो पुलिस डिपार्टमेन्ट बिथांमोननिसिमबो आङो बे खोथाखौ बुंहरगोन जे जाय बिथांमोना दंफां हाफाय फाननानै जागासिनो दङ बिसोरखौहाय आरो बे बिफां गिदिर गिदिरा जोबना थाङोब्ला जोंहा बेसेबां जे गोहोम गोलैगोन बेखौ मिथिया। जाय मानसिया दंफां फाननानै जायो बिदिखौ दामावसै प्लिज। नोंनाव आखाइ दं आथिं दं, जोंनावबो आखाइ दं आथिं दं। नोंसोरो बिदि खामानिखौ मावालासे मोजां खामानि मावनो बोलो हो। जाहाथे बायसान्स बिदि गाज्रि खामानियावहाय जुदि आगान होयोब्ला गभर्नमेन्टनि मानसिफ्रा नोंसोरखौ हमोबा नोंसोर जेलाव हाबनांगोन ना। बे खोथाखौ एसे बुजि। आथिं आखाइ दङ, मोजां खामानि मावनानै जा। हाजिराफोर खामलाफोर मावनानै जा। नङाबा माबा मोनसे कम्पानिफ्राव हाबनानै सिकिउरिटि बा शपिं हलफ्रावहाय सेल्समेन एटसेट्रा खामानि दङ। बेफोरखौनो मावनानै जा। बिदि सानफ्रामबो हाग्रा हाबै बिफां दानफायलाबाय थानाय बिदि दा खालामसैब्रा। एसे बुजिनांगौ नोंसोरबो। दा जोङो मानसि उजिदोंब्ला जोङो बुहुमाव मानसि महरै उजिबाय। सोरबा गाज्रि लामाजों ओंखारदोंब्ला जोंहा बेखौ बादासो होनांगौ। जों थांफानाङा। सोरबा रोङै मानसिखौहाय फोरोंनांगौ, सोरबा गियान गैयैखौहाय फोरोंनांगौसो। आरो रावजोंबो फोरोंजायाबाबो, रावबो नोंखौ गियान होआब्लाबो नोंनो हारसिङै खुद गियानखौ नागिरनो सोलों। जेन'बा नोंसिना बियो मा आखल? आं बेखौनो खावलायहरो जे फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिथांमोन आरो पुलिस डिपार्टमेन्टनि बिथांमोना जाहाथे गोख्रैनो गोख्रै थाबैनो थाब जाहाथे मानसिफोरखौ हमनानै साजा होयो। बेनोसै। हाग्रा सिं सिं हाबनानै नायोब्ला बिफां गिदिर गिदिरानो फांसेबो गैला। साल दंफांखौथ' नुनो थांखाला। मा जाजोबखो? अन्नानै थाबैनो थाब गोख्रैनो गोख्रै जाय मानसिफ्रा मेचिन लायै बिफां हाफायफैयो बेफोरखौहाय गोख्रों साजा होयो आं बेखौ लुबैयो। आच्छा, गिबियावनो बे मोनफ्रोमबो निउस चेनेल फंबायमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। जोङो मैया दाउखा बाहाय एरियायाव रुनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय बेंटल बेसेबांसो माबानि अनजिमानि जानो हागौ? बियो मेक्सिमाम 5 लाख 6 लाखसोनि बे अनजिमा जागोन। ट्रेक्टरा गंबेसे? ट्रेक्टरा गंनै। मानसिफोरखौ मोनदों ना खारदों? मानसिफोरखौ मोनाखै, बिसोरो खारनानै दङ। मा दंफां बियो? बेखौ दुना दंफां होननानै जोङो बुङो। साल दुना दंफां होननानै बुङो बर' भाषायै। बेजों लोगोसे आरो गुबुन मोनसे जिथु जायगायाव हमनो हानाय बेनिबो खौरां मोननाय जादों। रुनिकाटा रेन्जनि आन्दारावनो थानाय खुंग्रिं एरियायावबो खुंग्रिंनि गथ'फोरखौ ट्रेक्टर गंबा दंफां एटाक खालामनानै लाबोदों होननानै जोंबो खोनानो मोन्दों। दा बिनि एमाउन्टआ खबर मोननाय बादिबा 7-8 लाखसोनि। जोंथ' बे बुस्थुखौ माने होबथानायनि जोंनि गोजौ लेभेलनिफ्राय माने इनिसिएटिभ लागासिनो दङ। जोङो बेखौ जेरै हागौ जोङो जोंनि डिपार्टमेन्ट थ्रुयै बेखौ होबथानायनि जोङो बेब'स्था लागोन आरो बे होबथानायाव जोंनि माखासे रायजो राजाफोरनि मददखौ जोंनो नांगोन। बिथांमोनखौ जोङो मोनोबाथ' जोङो एरेस्ट खालामगोन आरो बिथांमोना दिनै जोंनि बेबादि दंफां हमनानै लाबोनायाव बिथांमोना जोंखौ मेन्टेलिटि फिजिकेलि बिराद सासपेक्ट खालामो। लामा सामा बिथांमोना गाजोलफोर दोनानै दोनजोबो। जोंहा लाबोनायाव गोबां खस्थ' मोनो। मैयाबो जोंनि ट्रेक्टर आरो जोंनि बे सालायग्रा बलेर'आबो लिक जाजोबनानै जों बिराद खस्थ' मोनदों। होमबाबो जोंनि जे फंबायफ्रा, जोंनि जे स्टाफआ मालाबाबो उनफिननानै बा फावसायनानै थायाखै। बबे हाग्रानिफ्राय लाबोनाय जादों? बेखौ दाउखा बाहायाव जोङो एटाक खालामदों आरो बे दंफाङा चिरां रिफु रिजार्भ भुटान बर्डार बे साइडनिफ्राय बे दंफांखौ बिसोरो लाबोदों। सिगांनिफ्रायनो दासिमबो दंफां बोनाया सोलिबाय थागासिनो दं। दा ओमफ्राय बेखौ माबायदि खालामनो सानदों नोंथांमोन? जोङो बेखौ जोंनि गोजौनिफ्राय जोङो आदेश लाबाय थादों
आरो गोजौनि अफिसारफ्रा बुंबाय थादों जे बेखौ होबथानायाव जोंनो साफ्रोमनिबो सुबुंफोरनि मदद नांगोन। दा बे बुस्थुखौ जोङो सानबाय थादों।